खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटिउब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय थाग्रोबाय। दिनैहाय जोङो बर' आयदानि सायाव जोङो सावरायनो लादों। दिनै जोङो बर' आयदानि सायाव जोङो सावरायगोन। 2021 जानो गोनां आनजादनि थाखाय जोङो दिनै बर' आयदानि सायाव मक टेस्ट 1 लागोन। बेबायदिनो बर' आयदानि सायाव आङो मोनसिनिसो आङो मक टेस्ट लाबोबाय थागोन। दा दिनै गिबि मक टेस्ट बेयो। बे मक टेस्टआव जोङो बिबार मुगा एबा बिबार लाइसिनि सोमोन्दै आरो 2019 मायथाइनि MCQ एबा 2019 मायथाइनि आसाम टेटआव मा कुइसन फैयामोन बेखौबो जों बेयाव कभार खालामगोन। दा नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै आं आसा थिबाय। अब्ला फै जोङो भिडिअखौ जागायनोसै फारि फारि। भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननिसिम बुंनो सानो, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदानै हाबदोंबा चेनेलखौ मोजां मोननानै लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, जाहाथे इयुनाव आं गोदान आपल'ड होनाय भिडिअफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोजां मोननो हायो। बेनिखायनो बेल आइकनखौबो थुनानै हो। अब्ला फै जोङो दिनैनि भिडिअखौ आराम्भ खालामदिनि। गिबि कुइसनाव दङ बिबार मुगाखौ हमनाय जायो। बेयो आसाम टेट 2019 आव फैदोंमोन बियो। होमबा जोङो बिबार मुगाखौ बेयाव माखौ हमनाय जायो होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन ए 1920 मायथाइनिफ्राय 1937 मायथाइसिम। होमबा कारेक्ट एन्सारा जागोन बेना अपसन ए। दाना नेक्स्ट कुइसन फैदो। 2 नम्बर कुइसनाव दं बर'नि गिबिसिन लाइसिनि मुङा मा? बर'नि गिबिसिन लाइसिनि मुङा बेयाव अपसन ए आव दं जेन्थ'खा, बि आव दं हाथरखि हाला, सि आव दं सनानि साननि आरो मुनि, आरो डि आव दङ बिबार। अब्ला जोङो बर'नि गिबिसिन लाइसिनि मुङा जाहैबाय बेहाय अपसन नाम्बार डि बिबार। कारेक्ट एन्सारा बेना अपसन डि बिबार। दानिया नेक्स्ट कुइसन फैदो। 3 नम्बर कुइसनाव दङ बर'नि गिबिसिन लाइसिखौ सुजुदोंमोन सोर? सुजुगिरिया सुजुआमोन बेखौ बासिनांगौ बेयाव। ए आव दङ रुपनाथ ब्रह्म, बि आव मदाराम ब्रह्म, सि आव सतिश चन्द्र बसुमतारी, डि आव दारेन्द्र बसुमतारी। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार सि सतिश चन्द्र बसुमतारी। दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो। 4 नम्बर कुइसनाव दङ बिबार लाइसिखौ दिहुननाय जादोंमोन। दाना बेयाव बिबार लाइसिखौ दिहुननायनि मायथाइखौ बिदों। अपसन ए आव दं 1921 मायथाइयाव, अपसन बि आव 1922 मायथाइयाव, अपसन सि आव 1923 मायथाइयाव, अपसन डि आव 1924 मायथाइयाव। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन बि 1922 मायथाइयावनो बिबार लाइसिखौ दिहुननाय जादोंमोन सतिश चन्द्र बसुमतारीया। नेक्स्ट कुइसन फैदो। 5 नम्बराव जोंना कुइसना बियो आसाम टेट 2019 आव फैखांनाय। अब्ला कुइसनाव बुंदों सतिश चन्द्र बसुमतारीया बबे जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै सायख'जायो? बे कुइसना जोंना आसाम टेटनि आव फैखांनाय कुइसन। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन ए आव दङ दुधनै जथुम्मायाव, बि आव दङ धुबुरी जथुम्मायाव, सि आव दं क'क्राझार जथुम्मायाव, डि आव दं बासुगाव जथुम्मायाव। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार ए दुधनै जथुम्मायाव। दाना नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसनाव दङ बिबार लाइसिया नुजादोंमोन गासै मोन। दाना बेयो बिबार लाइसिया बेसेबां बिसानाव नुजादोंमोन एबा बेसेबां बिसानसिम नुजादोंमोन बेखौ बेयाव बिदों। अपसन ए आव दङ 8 बिसान, बि आव दं 7 बिसान, सि आव दं 6 बिसान, डि आव 4 बिसान। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय 8 बिसान अपसन नाम्बार ए। दानिया नेक्स्ट कुइसनाव फैदो। नेक्स्ट कुइसन 7 नम्बर कुइसनाव होदों बिबार लाइसिनि सेथि बिसानाव रुपनाथ ब्रह्मनि बबे खन्थाइया नुजादोंमोन? बेबो आसाम टेट 2019 आव फैखांनाय कुइसन। अब्ला अपसन नाम्बार ए आव दं हे आनान गसाइ, बि आव दं बिबार, सि आव दं बिमा फिसा, डि आव दं बिबार खानाय। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार डि बिबार खानाय। होमबा बिबार लाइसिनि सेथि बिसानाव रुपनाथ ब्रह्मनि बबे खन्थाइया नुजादोंमोन? अब्ला कारेक्टआ जाहैबाय बेना बिबार खानाय। नेक्स्ट कुइसनाव दङ 8 नम्बर कुइसनाव गाहायाव होनाय बबे मोनसे लाइसिया सतिश चन्द्र बसुमतारीया सुजुनाय नङा? बेयाव सतिश चन्द्र बसुमतारी सुजुयै लाइसिनि मुंखौ बिदों। अपसन नाम्बार ए आव दङ
बिथराइ लाइसि बे अपसन नाम्बार बि आव दङ बिबार अपसन नाम्बार सि आव दं जेन्थ'खा अपसन नाम्बार डि आव गोजौनि गासैबो अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाहैगोन जोंना अपसन नाम्बार ए बिथराइ बेयाव बिथराइखौ जोंना सोर सतिश चन्द्र बसुमतारिया सुजुवाखै बेखौ जों सोर सुजुदों बा बेखौ प्रमद चन्द्र ब्रह्मआसो सुजुदों दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो कुइसन नाम्बार 9 आव बुंदों बिबार मुगायाव रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म सानैजों लोगो नांनानै गांसे खन्थाइ बिजाब लिरदोंमोन बे बिजाबनि मुङा बा रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म सानैजों लोगो नांनानै लिरनाय बिजाबनि मुङानो जाहैबाय बेयाव अपसन ए आव खन्थाइ मेथाइ बि आव दङ बर'नि गुदि सिबसा आरो आरज सि आव दं बाथौ नाम बैकुनि हिन्दु आरो डि आव दं फामि बा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय खन्थाइ मेथाइखौ बिथांमोना सानैजों सुजुदोंमोन मा मायथाइयाव 1923 मायथाइयाव रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म लोगो नांनानै खन्थाइ मेथाइखौ सुजुनाय जादोंमोन दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो 10 नम्बर कुइसनाव होदों बिबार मुगायाव सासेल' खन्थाइगिरिया दोंसेल' रमान्टिक सानस्रिनि खन्थाइ लिरदोंमोन बिथाङानो जादों अपसन नाम्बार ए आव मदाराम ब्रह्म अपसन बि आव रुपनाथ ब्रह्म अपसन सि आव सतिश चन्द्र बसुमतारि अपसन डि आव जलधर ब्रह्म बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय रुपनाथ ब्रह्म अपसन नाम्बार दाना नेक्स्ट कुइसनाव फैबाय बिबार लाइसियाव नुजानाय बांसिन अनजिमानि खन्थाइफोरानो हारि फोजाखांनाय खन्थाइ बि आव रहस्य सान्थौ सि आव रमान्टिक डि आव हादोर सिबिनाय अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार ए हारि फोजाखांनाय होमबा बेनि थार फिननाया जाहैबाय हारि फोजाखांनाय दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो 12 नम्बर कुइसनाव ईशान मुसाहारिनि जोनोम जानाय गामिया जाबाय दाना ईशान मुसाहारिनि जोनोम जानाय गामिखौ बेयाव बिदों बे कुइसना जोंना आसाम टेट 2019 आवबो फैखांनाय अब्ला बे अपसनाव होनाय दङ ईशान मुसाहारिनि जोनोम जानाय गामिया थुरिबारि औवाबारि भावरागुरि परामारि अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए थुरिबारि क'क्राझारनि थुरिबारि गामियाव बिथाङा जोनोम जादोंमोन बे औवाबारियाव सोर जोनोम जादों औवाबारियाव रुपनाथ ब्रह्म आरो भावरागुरियाव सोर जोनोम जादों दारेन्द्रनाथ बसुमतारि परामारियाव सोर जोनोम जादों प्रमद चन्द्र ब्रह्म अब्ला नायगिरि बिथांमोना जायफोरा आसाम फैगौ जानो गोनां आसाम टेटनि थाखाय प्रिपेरेसन खालामगासिनो दं बिथांमोना बे माखासेनि जोनोम जायगाखौबो गोसोआव लायोब्ला मोजां बेफोरनिफ्रायबो सोंथि जाथावगौ दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो जों 13 नम्बर कुइसन बेबो आसाम टेट 2019 आव फैखांनाय कुइसन अब्ला बेयाव कुइसना बुंदोंमोन मदाराम ब्रह्मआ पद्मश्री बान्थाखौ भारत सरकारनिफ्राय बबे मायथाइयाव मोनदोंमोन होमबा बिथाङा पद्मश्री बान्था मोनदोंमोन बे बान्थाखौ बिथाङा मोनदोंमोन बबे मायथाइयाव अपसन ए आव दं 1988 आव बि आव 1990 सि आव 1961 डि आव 1992 अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जोंना 1988 मायथाइयाव माने बे 1988 मायथाइयावनो बिथाङा भारत सरकारनिफ्राय पद्मश्री बान्थाखौ मोननो हादोंमोन दाना नेक्स्ट कुइसनाव फैबाय 14 नम्बर बेबो आसाम टेट 2019 आव फैखांनाय कुइसन बेयाव कुइसना बुंदों गाहायनि बबे दोंसे खन्थाइखौ रुपनाथ ब्रह्मआ बांला नैबे बांलामोन रुपनाथ ब्रह्मआ बांला रावाव लिरदोंमोन होमबा मिलन संगीत ए आव बि आव दं बर' जातिर संकी परिचय बर'नि पान्डुलिपि सि आव डि आव दं बर' कछारी जातिर सन्देह होमबा बिथाङा बांला रावाव लिरदोंमोन बबे खन्थाइखौ बेयाव मिलन संगीत खन्थाइखौ बिथाङा लिरदोंमोन अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार ए आनो कारेक्ट एन्सारा बेयाव मिलन संगीत अपसन नाम्बार ए नेक्स्ट कुइसनाव फैदो 15 नम्बर कुइसनाव प्रमद चन्द्र ब्रह्मनि खन्थाइ सोरजिफोरा ओंखारदोंमोन बेबो आसाम टेट 2019 आव फैखांनाय कुइसन अब्ला नोंथांमोना बुजिबाय आरो मिथिबाय जानांगौ माबायदि कुइसन फैयो टेट आनजादाव अब्ला जों फैगासिनो थानाय 24 अक्ट'बराव जानो गोनां टेटआवबो बेबायदि स्टाइलावनो कुइसना फैनो हागौ अब्ला नोंथांमोना बेबायदि स्टाइलनिखौनो मोजाङै मोजां प्रिपेरेसन खालामदो आरो जानो गोनां आनजादआव मोजाङै मोजां नाम्बार लाखिनानै पास जानो हायो दाना नाम्बार
15 एबा कुइसन नम्बर 15 आव बुंदों प्रमोद चन्द्र ब्रह्मनि खन्थाइ सोरजिफोरा ओंखारदोंमोन ए नाम्बाराव हाथरखि हाला आरो सनाखि बिजाबाव बिबार लाइसियाव अखाफोर लाइसियाव डियाव दं सानस्रि आरो मुस्रियाव अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए हाथरखि हाला आरो सनाखि बिजाब अपसन नाम्बार ए बेनि कारेक्ट एन्सार नेक्स्ट कुइसनाव बेबो आसाम टेट 2019 आव फैखांनाय कुइसन अब्ला कुइसना बुंदोंमोन बेयाव गासा सावनाय खन्थाइखौ सोर खन्थाइगिरिया लिरदोंमोन अपसन नाम्बार ए आव दं किति भुषण ब्रह्म बियाव दं जलधर ब्रह्म सियाव रुपनाथ ब्रह्म डियाव प्रसेनजित ब्रह्म अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए किति भुषण ब्रह्मआनो बे गासा सावनाय खन्थाइखौ बिथाङा लिरदोंमोन नेक्स्ट कुइसनाव फैबाय 17 नम्बर कुइसनाव 1919 मायथाइयाव दाजानाय बर' शास्त्र सन्मिलननि आफादगिरिया सोरमोन बेबो आसाम टेट 2019 आव फैखांनाय कुइसन बेयाव मा होनदों बर' छात्र सन्मिलन दाना बे बर' छात्र सन्मिलनखौ माब्ला दादोंमोन बेबो कुइसन जानो हागौ बेखौ दादोंमोन 1919 मायथाइयाव बेखौ दादोंमोन होमबा बे दानाय समाव आफादगिरिया सोरमोन बे दानाय समाव बेनि आफादगिरिया बेयाव अपसन नाम्बार बी जबाराम ब्रह्मआ बेनि आफादगिरिमोन आरो नेहाथारिया बेयाव सोरमोन नेहाथारिया रुपनाथ ब्रह्मआ नेहाथारिमोन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार बी जबाराम ब्रह्म ओमफ्राय नेहाथारिया सोरमोन रुपनाथ ब्रह्म आरो बेखौ मा मायथाइयाव दादोंमोन 1919 मायथाइयाव दादोंमोन अब्ला नोंथांमोना बेखौ मा मायथाइयाव दाया बे मायथाइखौ गोसोआव ला बे मायथाइखौबो सोंनो हागौ नेक्स्ट आनजादाव दाना नेक्स्ट कुइसन दाना 18 नम्बर कुइसनाव फैबाय बर' नायजाबनि पियनियार होननानै सोरखौ बुंनाय जादों बेबो आसाम टेट 2019 आव फैदोंमोन होमबा बे अपसनाव दङ सतीश चन्द्र बसुमतारी दारेन्द्रनाथ बसुमतारी मनिराम इस्लारि उमेश चन्द्र मुसाहारि अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए सतीश चन्द्र बसुमतारी होमबा सतीश चन्द्र बसुमतारीखौनो बर' नायजाबनि पियनियार होननानै बुंनाय जायो नेक्स्ट कुइसनाव फैबाय 19 आव दारेन्द्र नाथ बसुमतारीनि दोंसे गावनि जोनोम हादोरखौ मोजां मोननाय दोंसे गावनि जोनोम हादोरखौ मोजां मोननाय खन्थाइया जाबाय ए नाम्बाराव जाहाब बी नाम्बाराव आसामपुरी हायेननि सुफिन गामि होमब्ला बेयो गावनि जोनोम हादोरखौ मोजां मोननाय खन्थाइ बेबो आसाम टेट 2019 आव फैखांनाय अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जोंना अपसन नाम्बार बी आसामपुरी बेनो मा जागोन कारेक्ट एन्सार बेयो होमबा आसामपुरियानो कारेक्ट एन्सार दाना बेयाव माखासे जोंना होबावदों नायदो जाहाबाब खन्थाइखौ सोर लिरदोंमोन सतीश चन्द्र बसुमतारीया बेखौबो गोसोआव लानांगोन आरो हायेननि सुफिन खन्थाइखौ सोर लिरदोंमोन होनबा प्रमद चन्द्र ब्रह्मआ लिरदोंमोन आरो गामि गोदान खन्थाइखौ सोर लिरदोंमोन बेखौबो प्रमद चन्द्र ब्रह्मआनो लिरदोंमोन नोंथांमोना बेखौबो गोसोआव लानाया मोजां बिसोरबो नेक्स्ट जानो गोनां आनजादाव फैथाव नेक्स्ट कुइसन 20 नम्बर कुइसनाव फैबाय माबे मायथाइयाव रुपनाथ ब्रह्मनि नाजानायाव सोरनि नाजानायाव रुपनाथ ब्रह्मनि नाजानायाव बर' हारिमु आफादा बर' हारिमुखौ गोदान दिल्लीयाव सुबुं सान एबा गणतन्त्र सान फालिनायाव दिन्थिफुंदोंमोन होमबा बेबो आसाम टेट 2019 आव फैदोंमोन अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन बेयाव अपसन नाम्बार ए आव दं 1956 बी आव दं 1952 सी आव दं 1949 डी आव दं 1959 होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार ए 1956 बे 1956 आवनो आसामनि चिफ मिनिस्टार बै समाव फुरफुल महन्त्रमोन आन्दासाव बेनि समावनो गोदान दिल्लीयाव सुबुं सान एबा गणतन्त्र दिबसआव बर' हारिमु आफादा बर' हारिमुनिखौ मोसानायखौ दिन्थिफुंहैदोंमोन जाहैबाय इन्डिया गेटआव बेनि कारेक्ट एन्सार जाबाय 1956 दाना नेक्स्ट कुइसनाव फैबाय बेबो आसाम टेट 2019 आव फैनाय कुइसन बेयाव बुंदों 1926 मायथाइयाव नुजानाय बर'नि गुदि सिबसा आरो आरज खन्थाइखौ मदाराम ब्रह्मआ माबे बैसोआव रनसायदोंमोन होमबा बेनिफ्राय जोंना मा अपसन नाम्बार ए आव दं 23 अपसन नाम्बार बी आव दं 24 अपसन नाम्बार सी आव दं 26 अपसन नाम्बार डी आव दङ 25 अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय 23 बोसोर बैसोआवनो जोंना मा मदाराम ब्रह्मआ बे बर'नि गुदि सिबसा आरो आरज खन्थाइखौ रनसायदोंमोन
होमबा नोंसोर बिनिफ्राय मा गोसोआव लानांगौ बर'नि गुदि सिबसा आरो आरज खन्थाइखौ सोर रनसायदोंमोन होनबा बेखौ मदाराम ब्रह्मआ रनसायदोंमोन आरो मा मायथाइयाव रनसायदोंमोन होनबा 1926 मायथाइयाव बेबो फैनो हागौ बेखायनो बेखौबो गोसोआव लानाया मोजां। होमबा दाना नेक्स्ट कुइसन बेबो आसाम टेट 2019 आव फैनाय बेयाव बुंदों कुइसना ईशान मुसाहारिनि खन्थाइखौ रमान्टिक आइडियल आनपेरालेल इन थीम एन्ड एटिट्युड होननानै सोर पन्डितआ बुंदोंमोन? अपसनाव दङ एआव मनरन्जन लाहारी, बिआव दं सुरत नार्जारी, सिआव दं मधुराम बर', डिआव दं ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म। होमबा बेनिफ्राय जोंना कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सि मधुराम बर'। बे मधुराम बर'आनो बुंदोंमोन बेखौ। नेक्स्ट कुइसन 23 नाम्बार कुइसनाव दं खन्थाइ मेथाइ खन्थाइ बिजाबनि लिरगिरि मोनहा जादों। दाना मोनसे खन्थाइ मेथाइ दङ बेखौ सोर लिरदोंमोन सोर सानै लिरगिरिया बेखौ लोगो नांनानै लिरदोंमोन बेयाव दङ ए नाम्बाराव रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म, बि नाम्बाराव दं रुपनाथ ब्रह्म आरो प्रमद चन्द्र ब्रह्म, सिआव दं मदाराम ब्रह्म आरो दारेन्द्रनाथ बसुमतारी, डिआव दं मदाराम ब्रह्म आरो प्रमद चन्द्र ब्रह्म। बेबो इम्परटेन्ट कुइसन बेबो फैनो हागौ अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय बेखौ रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्मआ लोगो नांनानै बेखौ सुजुदोंमोन खन्थाइ मेथाइ बिजाबखौ आरो बेखौ बिथांमोना लोगो नांनानै बेसेबां 1923 मायथाइयाव बिथांमोना सानैजों लोगो नांनानै दिहुनदोंमोन। बा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म। बेखौ मा मायथाइयाव सुजुदोंमोन होननानै बुंबा 1923 मायथाइयाव। बेखौबो नोंथांमोना गोसोआव लानाया मोजां। नेक्स्ट कुइसन फंनैसो आरज रायथाइनि लिरगिरिया जादों। दाना फंनैसो आरज रायथाइनि लिरगिरिया बे अपसन नाम्बार ए आव दङ रंदिनी फाग्लि, बिआव दं रुपनाथ ब्रह्म, सिआव दं सतीश चन्द्र बसुमतारी आरो डिआव दं आनन्द राम मुसाहारी। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार बि रुपनाथ ब्रह्म। रुपनाथ ब्रह्मआनो फंनैसो आरज रायथाइखौ लिरदोंमोन एबा रायथाइनि लिरगिरि। नेक्स्ट कुइसनाव जोंहा फैबाय बेयाव माखासे नट्स होनाय दङ नोंथांमोना बे नट्सखौ मोजाङै गोसोआव लानांगोन एबा बेखौ नोंथांमोना स्क्रिनशटबो लानानै फरायनो हागोन। होमबा आङो फारि फारि फरायनानै नोंथांमोननो खिथालांसै नोंथांमोना मोजाङै नायदो आरो गोसोआव लानो नाजादो। ए नाम्बाराव दङ बर'नि गिबिसिन लाइसिनि मुङा मा? बिबार। जों बिबारनि सोमोन्दै जोङो गोबां फरायबोखाबाय बे बिबार लाइसिनि बेखौ सोर सुजुदोंमोन जोंहा सतीश चन्द्र बसुमतारीया बेखौ जोंना सुजुदोंमोन। दाना 2 नाम्बाराव कुइसनाव दं बर'नि गिबिसिन बिजाबनि मुङा मा? होमबा बर'नि फिसा आयेन। बेखौबो नोंथांमोना गोसोआव लादो। दाना 3 नाम्बार कुइसनाव बुंदों बर'नि फिसा आयेन बिजाबा माब्ला ओंखारजेननायमोन? होमबा बेयो ओंखारदोंमोन 1915 मायथाइयाव। बेखौबो नोंस्रा गोसोआव लाबानो जाबाय। दाना अपसन 4 नाम्बाराव दङ बिबार लाइसिनि सुजुगिरिया सोरमोन? बिबार लाइसिनि सुजुगिरिया सोर? सतीश चन्द्र बसुमतारी। बेखौबो गोसोआव लादो। दाना 5 नाम्बाराव दङ बिबार लाइसिया माब्ला ओंखारजेननायमोन? 1920 मायथाइयाव बियो ओंखारदोंमोन। दाना बर' सत्र सन्मिलनखौ माब्ला दादोंमोन? होनबा 1919 मायथाइयाव दादोंमोन। बिनि आफादगिरिया जोंना जबाराम आरो बिनि नेहाथारिया जोंना रुपनाथ ब्रह्म जादोंमोन। जों बेखौ सिगां सावरायखाबाय। दाना नाम्बार 7 आव दं बर'नि गिबिसिन खन्थाइ बिजाबनि मुङा मा? खन्थाइ मेथाइ। बेखौबो जोङो सावरायखाबाय। दाना आरो बेखौ बुंबावदों बे खन्थाइ बिजाबा माब्ला ओंखारदोंमोन होनबा 1923 मायथाइयाव ओंखारदोंमोन। बेखौबो गोसोआव लानांगोन। दाना 9 नाम्बाराव दङ खन्थाइ मेथाइ बिजाबाव दोंबैसे खन्थाइ दङ बेखौबो गोसोआव लानांगोन। खन्थाइ मेथाइ बिजाबाव जोंना दोंबैसे खन्थाइ दङ? 9 खन्थाइ दं। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। आरो बेयाव दोंबैसे मेथाइ दंबो होननो हागौ। 10 नाम्बाराव जेरै सोंदों नै खन्थाइ मेथाइ बिजाबाव दोंबैसे मेथाइफोर दं? बा बेयाव जोंना 26 मेथाइफोर दङ। होमबा खन्थाइआ बेसेबां दं? 9 खन्थाइ दङ, मेथाइआ 26 खन्थाइ दं। बेखौबो गोसोआव लानाया मोजां। दाना 11 नाम्बाराव दङ बर'नि गिबिसिन सुंद' सल'नि मुङा मा? होमबा बर'नि गिबिसिन सुंद' सल'नि मुङा जाबाय आबारि। आबारि सुंद' सल'आ माब्ला ओंखारनाय? बेखौबो गोसोआव लानांगोन। आबारि सुंद' सल'आ 1940 मायथाइयाव ओंखारदोंमोन। दाना नाम्बार 13 आव बुंदों आबारि सुंद' सल'खौ सोर लिरदोंमोन? बा आबारि सुंद' सल'खौ लिरदोंमोन ईशान मुसाहारी। बेखौबो गोसोआव लादो। दाना 14 आव बुंदों बर'नि गिबिसिन सुंद' सल' बिजाबनि मुङा मा? होननानै बुङोबा सुंद' सल' बिजाबनि मुङा जाबाय
फैमाल मिजिं बेखौबो गोसोआव ला 15 आव बुंदों फैमाल मिजिं सुंद' सल' बिजाबा माब्ला ओंखारनाय होनबा 1970 मायथाइयाव ओंखारदों दाना 16 आव दं फैमाल मिजिं सुंद' सल' बिजाबखौ सोर लिरदोंमोन होनबा चित्तरन्जन मोसाहारिया बेखौ लिरदोंमोन बेखौबो गोसोआव ला नेक्स्टआव दङ बर'नि 17 आव बर'नि गिबिसिन सल'मा बिजाबनि मुङा मा होनबा सल'मा बिजाबनि मुङा जाहैबाय जुजाइनि अर दाना 18 आव जुजाइनि अर सल'मा बिजाबा माब्ला ओंखारनाय होनबा बियो 1962 मायथाइयाव ओंखारदों दाना 19 आव जोंदों जुजाइनि अर सल'मा बिजाबनि लिरगिरिया सोर होनबा चित्तरन्जन मोसाहारि बेनि उनावहाय मक टेस्ट 2 आव मोजाङै मोजां जों कुइसन लाबोबावगोन नोंथांमोना बा भिडिअखौ मोजाङै मोजां नायबाय था आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला दानिया फैदो जोंहा जोबथारनाय मोनसे कुइसन दंबावो बे मोनसे कुइसनखौ नायनोसै 25 नाम्बार कुइसनाव बुंदों फासिनि दौलेङाव अखाफोर खन्थाइ बिजाबनि लिरगिरिया सोर फासिनि दौलेङाव अखाफोर खन्थाइनि बिजाबनि लिरगिरिया सोर बेयाव ए नाम्बाराव दङ अरबिन्द उजिर बि नाम्बाराव दं उद्रिसार खुंगुर बसुमतारी सि नाम्बाराव दङ रश्मि चौधुरी डि नाम्बाराव दङ अनजु अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा नोंथांमोना माखौ सानो होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार डि अनजु बा फासिनि दौलेङाव अखाफोर खन्थाइ बिजाबखौ सोर सुजुदोंमोन होनबा अनजुआ सुजुदोंमोन होनबा बे खन्थाइगिरिनि नामा सोर अनजु बेयो अपसन नाम्बार डि कारेक्ट अब्ला अनजुनि सोमोन्दै जोङो एसे फरायबावनोसै बेयाव होमबा नायदो बे खन्थाइनि थाखाय बे फासिनि दौलेङाव अखाफोर खन्थाइनि थाखाय अनजुआ बर' थुनलाइ आफादनिफ्राय 2001 आरो 2002 मायथाइनि गेजेराव मा रांसार बान्थाखौबो मोननो हादोंमोन रांसार बान्थाखौ जोंहा अनजुआ मानि थाखाय मोनदोंमोन बा फासिनि दौलेङाव अखाफोर खन्थाइ बिजाबखौ लिरनायनि थाखाय मोनदोंमोन आरो 2016 मायथाइयाव आं माबोरै दं दासों बे खन्थाइ बिजाबनि थाखायबो बिथाङा मा मोनदों साहित्य एकादेमि बान्था मोननो हायो मा बिजाबनि थाखाय अनजुआ साहित्य एकादेमि बान्था मोननो हादों होननानै कुइसन फैनो हागौ अब्ला बियो मा आं माबोरै दं दासों खन्थाइ बिजाबनि थाखाय बियो मा मायथाइयाव 2016 मायथाइयाव बियो साहित्य एकादेमि बान्थाखौ मोनदोंमोन बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना अब्ला जों फैयै फैयै 25 एमसिकिउ कुइसन लाखांबाय अब्ला जोङो दा जोबनायनि लामायाव फैबाय होमबा नोंथांमोन थेंक्स फर वाचिं भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोननानै चेनेलखौ लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आङो इयुनाव मोजां मोजां भिडिअ बेबायदिनो इडुकेसन रिलेटेड भिडिअ आं आपल'ड खालामब्ला नोंथांमोना सिगांनो नुनो मोनो आरो नायनानै गियान सोलोंनो हायो होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों